Ning hasil orang doble. Nung sak answer bismi ning hantar kare ning tiga sak hantar ya pe. Bau sama hantar. Approach ini develop kena. September. Oh salah jalan. India government di president government by. Dipakai rekod kai sung signature kai nai. Ini di prahas dewa. Tongkatan ni lama kipu kai kan. তাই দিনিদার নির্বাচন বরংনি হামদা মুম্বাই জুনতো বান্দিয়াগুলো আংকিনি পক্ষে জানাই সামনে যাওয়া পাঙ্কা আমলে বাগৈ বেলেগনা পাইবে হামবাই জুন তাইসা তং পছন্দ তৈ ফেলে দङ তাইসেबो সাইটা গাছি নির্বাচন তামতানে বদল নিয়মনা অজমা বসাকা চিনি কামিয়া थायो जों जे सान तांताना दङनि आबो जों मा जायो दङ हातारनि बर उनि दफास पानि जाय दङ बिसाव आबो तामनि कारणे नि दं जों नांफोर जायगा लामा या फैसाया जों गाहाम जायगा या फैसाया जों वानसुक या फैसाया हायनि बागै जि दफाराव जोंहा जागा थां सबै मानियागौ बरक आना बारबार थाङै माने मानियागौ बरक साखासार जों एवारनेस प्रग्राम खायनाय निजे प्रग्राम खायदोंमोन बेलेगना जों हामजागौ तामबागै बे गामिया जायगौ गोबांना ड्राग एडिक्ट ड्राग्स आवै नुखुंगा प्रब्लेम जागै दंखा और नुखुंनि बर सिमिया ओ गामिया जानि बरबा आमै बे प्रब्लेम हो ताम बागै के ड्राग एतो जिनिस ओ बिथि फेकरे बिथि जावै जिनि ति प्रसार जिनि सिकनि सिक्राग बेबा काजागौ अब बंसमनि आबा थानि दङ जों गाबोन मोनफानाय बागैसे दिनै ओ हाकेफा ओ एवारनेस खालायो बाथ्राफोरा बाथ्रानि नाना जे राजनीति खालामनो फायो हैनाय राजनीतिनि लामा आलादा निनि ड्राग एवारनेसनि लामा आलादा जों वानसमना नांनाया जागौ आइसे आइनि बागैनि नाखौफे बुकसन गामिया जे दंनायनो आं माबानो साननो मोसंगौ दिनै पान्दाव फैनाय बागै गोबां मानसिया गोबां मानसिनि मेसेज फायजा फियाबा बमकि हुमकि रिउनाय आखि जागौ थांगा ओंखाय नोंना हायखायजोंना हायसरजोंना इनाय बरतानि माला खायनायबा बनि नेता लेखि दिनै रस ड्राग खायनाय बिया नोंनि बारा पाति दङ बरतमानि बागै माला खायनायबा आबोनि बागै नखर हजार मा दंनाय अबाहाय बरनो फायनाय बोसोन साला जाहाथे जों बरनि बरनो बरदियावै हारिनो नांनाय ताम बागै चिनि उन्नयन नांगौ गामिया जे डेभलप नांगौ जों हामग्राय नांगौ दिनै बोसोर बर निया जागा तामथानाय चिनि ताखौथाय बक्सन बोसोर बरनि खाथुं खाजा जे जों तामथानाय बदल जोंनो बाहायके सुबायना एरिया बाहाय डेभलप थाइमा आबो को खाना बागै से बर आना रिमानि आंनि रो बिखा खायनो फायदालै निनि निसना निनि निसाजो ड्राग्स थाय दमानि निन्नु फै ड्राग्स थाय दमानि बरसो जों सानानै फायो बर बाहायके मोथागै मान जों बर बाहायके जे मोथागै जों दंगसनो फै फैगोन जों आबादनि बागै से फायो दिनै ताकिनि ताखौ बखरो ओ मोथागै नर्मा सिग्रेनाय अब बे बिसि समय बिखा बरनि स्राबसा आं दिना कोनो सायादोंमोन माने मासाव तामबागै मासाव माने बरनो आरो दिना कोनो सानाबागै फैबाया जिनि एवारनेस ड्राग एडिक्टनि एवारनेस जिनि एवारनेस आंनि जाने दङ एवारनेस जों 2024 जे एकर्ड फेमिलि अ जागाव जों ताम स्किम दाइमान जुदि बरं प्रब थाके बरं जे सानमानो जों खानामानि जागौसे अ प्रजेक्ट जों सै दाना नांगौ बंफेरे खानाया जों जे जाति चिनि जाति रिफेबल बियागौ के आबो माने मोइथाम डिपिआर सान जायगा गभर्नमेन्टनि नियम आबोनि दैसे दिनि बर गानो कयले जामानि खायनि बागै आं हिंसा फायनाय खरनि बे बक्स फायनाय खरथनि बे बक्स फायनायनि सामानि जागौ बर आना हामजा का बुंथा जाखाया सरकार आबोनि बागै फायफिया हामबाय ताइसिनि ताखौ प्रेस मिडिया सं अरजे फाइसु फायबागै बरनमान फायफिया हामबाय
laban di tamai bagai jadi kami sana di raja kapan tahu ceng bos kalau जेखने खेतों खाइमेंगे और खेतों खाइमेंगे ऐसे सिंगर तो मार खाइना कैसे कैसे व्यवस्था मार खाइना तांगी चला बोला मारे तंबा और नॉट सीसर नहीं दिने कामयाब करो जगह पर तो तुम करो आगे फिर खाए उनको पकड़ के जाने वाले चलो अपनी बात को सुमान सुने नमे यारो अंतिने बेले था सादा कैसे तांगी बानी मारा सो अरे नु हुम की तो के कासो तंगे बे नोना हमता के भी लोगी तो नहीं आना हमता के लोगी तो नहीं है नन कासो मानना नन बोर जखन दिना थांगा बरोना नन कासो माना बरो हमता के तुम बरो लेना मानगला निने लामा हमया लामा कबाय नि तो ओ लामा न जों बाहाय बियांति दिमान बाहाय के खैमान जों अब नायनो लोगि फैयो गाबा कमेन्ट YouTube राव कमेन्ट सीधा कमेन्ट लायो बरनि सिंनि फैयो बबुति बुसाबो अतबे बरो टिप्रसा बुनि दफर ना हारैला बाहाय के बंद करलाय बाहाय के डेभलप करलाय अबसे सिना नांगो जों आं हुंकिरिया आं दमकिरिया को बिनो साइसे थमकिरि आबो बाहाय के सिना नांगाय को बिनो सिना फै बासनाय थानाय BJP join flaika tamni bagi flaika not abalan sum nangai ble sina nangai ble anoro phai jodi siya ke phai sibagi antam bagi mari ka jeta ano jor jor tune tani mari ka te to gornam sum negra deisi are nangara join lima bai jor dra ga awan khaimen kun ko krible noni jeta duty to duty no tangi khole एडिशनल 5 বছর সরকার রাজত্ব তাই তো তারপর পাইনে নাই তো ভাড়া দামি ফ্লেক্টর থলে যাবে কামিয়াম যে দ্রাগ এটি পরীক্ষা ফেতলে মারি তারে পরীক্ষা সিবা পরীক্ষা কাইসা দাদা ফান বতরি মারিয়া কাইসা নি চুনজানাই নি কাম বতরি মারিয়া নক মুতা হে বাবাগে বড় সিগে সরকে তো খগে চাপায়ো দমগিরি করে তুই চাপায়ো চিন্তারে ব্যবহার করতে তো মিয়াও YouTube ni bisisi loka lama sama sudah tak putih sih tak sudah jauh aku sabka sudah oh baru saya sabka sudah jauh aku ni bagai belakan angkat kerja kaisi antinin sinia cinti berasa cinta kutai buku sama besar tek tahu tuh itu oh tek tahu tuh baik ya lagi mana antin kau tuh nasi itu je baik ya development lagi mana baik ya kaisa kerja coba mana कैसे चुकते हैं तो भाई कई बना हमरी मंदाई आम जब फैका 2024 9 सेप्टेम्बर अब या गुलो आं जे मंथै आनो जानि किसिं छ चो मानो आं बर थाङै चुकजाया हस्पिटालाव फलाय थांनाय बरना थांनाव लगै थाङै जुबाय बर कत नुगै दंना जारा जुदि मोबाइल नाय दंना नुगै दंना आनो रांना आं हुइ जाय दंना no ana de paper no ya na hyper में पता पड़ गया चीनी एबीसी हम पहले कैसा हॉस्पिटल से काम करी तो जेटा कैसा तो नहीं सिस्टम में अरे एक्टिविटी ना के बिल्कुल करी हो अब तो मैंने नहर में अब तो नींद नहर तो नींद अब तो नींद के फिटर अंगमन सनम सुगो ini ang sanan ko may ko na bas ko masaw tay ke bubro jo raman no जों तो सब समय जला दी मैया ते चिंता नहीं सके रो बंगनी जे कमिटी ओ एग्जीक्यूटिव कमिटी बाय चिंता दिन आसोनाय आसोगे आकोय बंगनी हिता मत नांगि तो on नांगनि मानिनो जों रिनाय जों प्रोजेक्ट अफिस रिनाय जोंनि प्रोजेक्ट कोन दिना मागना थांया ओ प्रोजेक्ट ला रिना बंगनि दिनि आं मावान सुगो हासिमनि जे कक सयथा तामने बगे आं बिसिबो थाने नांखा तामने बगे बिसिबो जयन थरेका तामने बगे बिसिबो हांका जिनि तिप्रासा बसारा जिनि तिप्रासा बिराद थांसा ग्रेनि बगे आं दिनि माथांगो যদি কুবই কুবই থানচাংনি তো ভাঙকে থানচাংনি তো ভাঙকে দিনে আঙা জায়গা থানা নাগরা থামদে আবুই দাই সব হুনছিনি আবুই দাই আবুই
के सायख'नायनो जों 2024 एकटे फाइनाल बिसोर गल गई दङ कायसा बिएम ग्रुप एनएलएफटी पीडी बिएम ग्रुप पीडी परिमल परमानी ग्रुप कायसा दङ आनि ग्रुप हास्टेल फान्डी ग्रुप दङ तेगे दङ एपीडीएफ बिनाय अफ एपीडीएफ मेगं कायसा जाक दङ जोंनि के प्लान फान्दाय लेखाव सिजाक दङ जे आजाराव खरताम लीडरशिप फैया तय आजाराव बदल किजा दुलागै फैगा एपीडीएफ नि सिजाक दङ बार-बार मीटिंग लिखा ट्राइबल ग्रुप डायरेक्टर कैसे सरकारी डायरेक्टर और दल बिनो सका सेक्रेटारि को सका এবং অফিসার सका नंगा पर फाइसे प्रोजेक्ट खालामदे बेलाय गादिने बे नायथनाय बेनाय फाइनाया ओ आरायसे बिजनेसआ फानि बसाना दंलाया तम माने आं बाध्य मोननो आं सरकार बायखानि आङो जोबा बदल आंथारनो नांनाय नायथके बो सरकारनो नांनाय आं फैला बोसोराव अल बोसोराव जे कायसा डेभलपमेन्ट प्रोजेक्ट खालामो जिनि बो जागा दैनि दंखा बो जागा बो माथो टिबिएल नानि दं दै अलस्काटनाय नानि दं बो जागा रिनिवेल नानि दंखा केबल जिते बां फायजा आफेलगै मायराय दंखा जोंबो नावमोन बेबस्था मारिनाय नोंगा फाथो दै फैगा जों नोंगा अलमा दै सावो नि नबा दै हिमनि नानो नों बाव फैया फायनि बार-बार जों रिक्वेस्ट खायगा वाइ फाथा सलायनानो आराफाथ जुदिसि सलायनिया बे ताम फैनाय दाबो के जोंखौ प्रजेक्ट लैनानै क्लाइ खालामबाय रांगलनि फैसा गभर्नमेन्ट हान्जानिनो भाइ गभर्नमेन्ट हान्जानिनो सरकार हान्जानिनो अलरेडी टेप सकन नर खना आरो सबुति एप्रुव करियो सेंट्रल गभर्नमेन्ट थाके যখন एप्रुव थाका आबनि नरनि बागै सिमिया तिरफोरनि बागै सिमिया सारा नोटिस बिभागे रांगलनि फैका नर गदर करे जारा तंनाय फाइनाल खना सिनि स्लेशन फाइनाल चुक्तिके फाइनाल ओ स्कीम से बाजार शेड स्टॉल हॉस्टेल स्कूल गुमै दङ तेता मुलुगखौ खरकसा जों नफाननि बलसियो बलसा आगरतलाव लेक्चार दिब्रु टाउनफोराव लेक्चार दिब्रु आगु प्रबति सरना गाया आं बगिया फरकलाव दिन्थिनो नायो हिसौ नों दिब्रासा बोसोरनि से उग्रपति बिसि सायदंखा नों बरा दिब्रासा जाबा नों दिब्रासानि दंनाय आंनि दिब्रा बाय देबना बाय बां बाय दिब्रासा नों बे लेक्चार दिबे आना जमा बिदे जिरि दिब्रासा दं बना हामजा लेजे जाओ बस हाथु बनाय नि नाम लेजे जाओ हा हाय तुमिया निन हानि न दबले नों सा आंसर डिसिप्लिन निन हामजा गरे निन दिब्रासा हामजा रिया प्रि अबसमा हमनाय आफ्रोसे जिरि डेभलप फैनाय जों जबजो जिन दिब्रासा हामजा गया जाबो कोनो डेभलपमेन्ट जाना फैनाय नायथाव दंला खायसे आबुले बागै दिनि जाना फैनाय नरने केबो जुदि आगाति दंहांके केबो जुदि दमगिरि दंहांके आनो मेसेज करे रहदे अफरनो जों दुखिना राजा लायखायसे बबो केटागरिनि बर बनसा उदाङै रह जों बिसिंति बताव गाबा चेरि दङ ओ मोबाइल हामिया सित्रा सावै जारा कमेन्ट खाय दङेर आरे आंथ बिजेपि हामनान सिखा आं कोनो पार्टी करायाबे आंथ नगद टिफिन पैकअप सिखो नोंनो दा हामिरे बक्साता आंनि इच्छा आंबो फैया आं पा मुनि माइसानि जाय आंनि सरसबे आं तन फैनाय फैयानि छेरिबा आं निनि छाबाय दङेबा नोंनो कमेन्ट हाया फैफोरने निनिनो नोंसोर दिखुंला दे हायनि बागै थाखोफोर बुंजाव आं बार-बार कबयो कबजाबो बसकां सालाबो जों जेब्रो सांनांगौ थांजाके नंगौदि आंगोर बायदि समायना फैनाय ओ जागा नमाया फैनाय नरदेव गोबांनि फैनि साखिनि गुबैयो फैनाय थानांगौ फैनि देव हराव गाहाम आं तोय फैनाय ताइ दिनि अब्ला सानो सुगो जे नरला फैगा गिरियाव फैगा आना हमनाय फैगा आनि परा थांनायनि फैगा आरो बायनाव नांबाय फैया हमबाय
तामागे इकोनॉमी समस्या आना थानारे दी इनिसिनि सिगाङाव मेम्बार दाको चिनि कैसा जे कमांडर बसा खबिया कलाइजा निबागे दिनै लुजा फेमालिया ओ जे मेम्बार सदस्य दुर्गा पूजा सिगाङाव प्रेजेंट खायनि मानै पाइसा दंमानि रंजाति गपरन मेम्बारनि सदिना रहरबालिया दिनै आंबो खाथंफैयाबो जे रिनानि हिमानो आं रिन थानाय आं जे कक हिमानो आबो बमानै थानाय आं दिनै रंबस कानो सावहायसि जिकोन तो ककर तो कक रिजा रेगनाय बामा रेगनाय रहनाय दिनाय नाहरे पलिटिका क्लान फेरि केरो जचिनि जे मेइन बरफ फाइसो फैलिया बो हॉस्पिटलाइज जा आं थांदे वनो नालाय फाइदे आंगोबले बरबत किसा निरंथारि चिनि तांचानाय बदल बर किसा थांखाय गामियाम से रब साननि हिंदने लामा करितम कालबार करितम कतर कतनाला चिग्रिबाया किसा जेमा माना चुनचबाय थानाय आबले बगैना पिया तंगलि ताइ दिनै नि बजारनि जे को किसा समाना नरनि बसका जतन फुंथाय सिबाया परे आमर मथाका हामबाय जतन फुंका